क्रिकेट एसोसिएशननि बानजायनायाव इंटर क्लाब मोनसे क्रिकेटनि टुर्नामेंट जानो दिनै जागायबाय आरो बे हाबाफारिखौ आंखौ बेखेवनो दायथ' होदों चिरां जिल्ला क्रिकेट एसोसिएशना। बेवहाय आं मिथिनायाव 10टा क्लाब दङ। इंटर क्लाब टुर्नामेंटआ दिनैनिफ्राय आराम्भ जासिगोन। आं मिजिंथिदों बे टुर्नामेंटनि गेजेरजों गामियारि ओनसोलनि जि क्रिकेट गेलेनायनि प्रति जि गोसो बोनायनि जि हाबाफारि बेयो मोजाङै जाफुंसारगोन। खारन जों नुदों क्रिकेटआ खालि टाउनावल' एसे माने पपुलार दङ, गामि गामि पपुलार बेखौ खालामनांगौ दं। चिरां जिल्ला क्रिकेट एसोसिएशना गामि ओनसोलाव जायफोरनाखि गथ'फ्रा क्रिकेटखौ मोजां मोनो बा गेलेयो बेखौ टेप खालामनो थाखाय बिसोरखौ गोसो बोनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों। खोब मोजां जादों आरो बेनि चिरां जिल्ला क्रिकेट एसोसिएशन हिसाबै गासै ओनसोलखौ बोननानै जेरैबायदि खामानि मावगासिनो दङ, फिउचाराव बे जोंनि जिल्लानिफ्रायबो सासे गिदिर बा गोरों क्रिकेट गेलेगिरि हिसाबै दिहुननो हागोन आं फोथायनाय दङ। आरो फैबाय थानाय समावहाय जोङो गासै चिरां जिल्लानि जेसेबां माने खेलाखौ मोजां मोनग्रा बयबो क्रिकेटखौ जों मदद होगोन। आरो बिनि अनगायैबो चिरां जिल्ला हिसाबै जोंहा गोबां इभेन्टफ्राव जौगानांगौनि थाखाय जों खामानिखौ मावगासिनो दङ। बेवहाय स्टेडियामनि खोथा दङ, क्रिकेट स्टेडियाम। बे स्टेडियामखौबो जोङो चिरां जिल्लायाव काजलगाव साब डिभिजननि सिङावनो खालामनो थाखाय दा सानबाय थादों। जों हा नागिरबाय थादों, बेखौबो जों थाबैनो खालामनाय जागोन। आरो इतिमध्य चिरां जिल्ला हिसाबै साइ सेन्टारबो फैगासिनो दङ। क्रिकेटनि बागै जिखिनि इनफ्रास्ट्राक्चारनि प्रयजन दङ बियो थाबैनो जाफुंसारगोन आरो ओनसोलाव गेलेनायखौ जोङो मोजाङै जौगाहोनो हागोन होननानै आं फोथायनाय दं। सार, गोबां माने सुबिदा दिनैनि दिनाव मोननो थाङा। सुबिदाया जथेस्थ' फैगासिनो दङ आरो बिटिआर सरकार हिसाबै स्पेसियेलि स्पर्ट्सआव इम्परटेन्स होनानै गोसो होनानै खामानि मावनायनि मोनसे थासारिखौ दिनै लाबोदों। खालि क्रिकेटल' नङा, दिनै फुटबलनि दङ, आर्सारियाव दङ, काबादियाव दङ, बिभिन्न जिखिनि इभेन्ट दङ मोनफ्रोमबो इभेन्टआव बिटिआर ओनसोल हिसाबै डेभेलप खालामनो जोंहा स्कपआ दंखायो। मानसिफ्रा जथेस्थ' गोसो दङ। खालि जों बेखौ अर्गेनाइज फर्माव जोङो लानानै थांनांगौ दङ। दिनै जिल्लानिफ्राय थांगोन स्टेट लेभेलाव, नेसनेल लेभेल थांगोन, इन्टारनेसनेल लेभेल थांगोन। फुटबलावथ' जों नुखाबायानो नेसनेल इन्टारनेसनेल गेलेनाय। दा नों क्रिकेटफ्रावबो जोङो स्टेट वाइसै बा नेसनेल लेभेलाव गेलेनो हाबाय, इन्टारनेसनेल लेभेलाव पार्टिसिपेट खालामनो हानाय बेबायदि मोनसे थाखोआव मानसिखौ दैदेनलांनो थाखाय राहा लामाखौ निस्सय जों लागासिनो दङ, लामा लागोन। दिनैथ' आरो क्रिकेटजों सोमोन्दो लानानै क्रिकेट बेखेवनो आं फैदों। दा नोंथाङा जुदि बुङो जे बोसोरसेयाव जोंनि बिटिआर सरकारा मा मावखो होननानै, मोनसे सरकारा सालायनो थाखाय फिल्डआव खामानि मावनायनि सिगां प्लेनिं खालामनांगौ गोनां जायो। जे गंसे न'खौ लुनोबा मोनसे बेहाय ड्रयिं बानायग्रोनांगौ जायो, आर्किटेक्टखौ हमग्रोनांगौ जायो, होमबासो न'खौ नों मोजाङै लुफुंनो हायो। थ' जोङो बिटिआर सरकाराव प्रमद बर'नि दैदेननायाव जि समाव जोङो समायखिरा लाबाय प्रमद बर'आ, बेहाय कर'ना लोगो मोनबाय, खामानि मावनो जथेस्थ' सुबिदा मोननाय जायाखिसै, इलेक्सन थांबाय। खिन्थु बिनि गेजेरजोंनो प्लेनिंखौ खालामबाय थानाय जादों जे मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टखौ मोजाङै बोरै मावफुंनो हायो। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ सरकार दंमोन, बिथांमोना बायदिसिना थासारिया मा खालामदों बेखौ रायजोफ्रा मिथिगौ। दा गतिके गोदान मोनसे डिस्ट्रिक्ट गेजेरजों सरकारनिफ्राय जि एसे थाखा थाइसे फैयो बेखौ जाहाथे मोजाङै बाहायनानै रायजोनि जौगानायनि खामानिखौ मावनो हायो, बे मोनसे डिस्ट्रिक्ट गेजेरजों दिनै प्लेनिंखौ खालामबाय थानाय जायो। प्लेनिंआ जाबाय, दा मिशन आखारै खामानि मावनो नागिरदों। क्रिकेट एसोसिएशननि बानजायनायाव माने सनथस ब्रह्म गोसोखां जि बादायलायनाय, बेहाय जे दिनैनि गेलेजेननायाव बिजनि प्रेरणा आरो लोगोसे क्लाब बेफोरनि गेजेरजों फाइनाला जोङो जानुवारि 3 जानुवारियाव नागिरदों, 23 जानुवारियाव। बान्था हिसाबै मा जोङो जिहेथु जोंनि जि मेइन थांखिया जाहैबाय जोंनि गामि ओनसोलाव जोंनि क्रिकेट हिसाबै जोङो बे गामि ओनसोलाव हाबि जोङो प्लेयार बोखांनो नाजादों। आरो प्लेयार बोखाङा मानो होनोबा जों चिरां डिस्ट्रिक्ट हिसाबै जों दासिमबो एफिलिएसन मोनाखै। जुदि जों एफिलिएसन मोनाबा जोङो चिरां हिसाबै जों प्लेयार जों दिहुननो हानाय नङा। बेनिखायनो जोङो दा गामि हाबनानै जोङो माखासे जोंनि जे क्रिकेटखौ जों इन्टारेस्ट खालामनो थाखाय माने मानसिफोरनि गेजेराव गामि ओनसोलाव जोङो गामि बे प्रग्रामखौ लादों। आरो लोगोसे जोङो बान्था हिसाबै जों प्राइज बेहाय जोंहा ट्रफि थागोन, बेस्ट बेट्समेन, बेस्ट बलार गासिबो थाजोबगोन आरो, खिन्थु जोङो प्राइज मानिखौ जों लाथ'वाखै। गोबां सुबिदायानो गैया होननो जायो। एबारनि गोदान जे सरकार माबायदि आसा खालामदों?
जोङो आसा खालामदों गोदान सरकाराव जों टिभि चेनेल पेपार मिडियायाव नुगासिनो दङ माने बिथांमोनहा माने स्पर्ट्सनि सायाव गोबां प्रग्राम लादों गतिके जोङो मिजिंथिदों बिथांमोना जोंखौ हेफाजाब होगोन क्रिकेटल' नङा दस्रा खेलायावबो बिथांमोना जिहेतु जों पेपार मिडियायाव नुदों जों आसा खालामदों आरो जों क्रिकेट चिरां डिस्ट्रिक्ट क्रिकेट हिसाबै जोङो अलरेडि माखासे माबायाव रायलायबायबो आरो जों थांबावगोन मानो होनोबा जोंहा दा इनफ्रास्ट्राक्चार गैया जोंहा क्रिकेट गेलेनांगौबा मोनसे स्टेडियाम नांगौ स्टेडियाम गैया आरो लोगोसे जोंनि क्रिकेट खेलाया जाहैबाय एक्सपेन्सिभ गेम बेट बल बेखौ बायनो थाङोबा जोंनि गामि ओनसोलनि जोंहा बहुद प्रब्लेम जायो गतिके जोङो दानि जों जि खेलाखौ सालायगासिनो दङ जोंनो बेट बल बायदों जोंनो गासिबो मेट जों लान्च होदों जोंनि खरसा जोंनो माने खांलायनानै जों खेलाखौ जों खुंगासिनो दङ आरो